दङ नबजित नार्जारी फंबाय आरो बिथांनि न'खरनि बिफा आरो बिमाय आरो बिमाया एसे खामानियाव बिजि जागासिनो दं आलासि बिराद फैदों बिथाङा मैयासो सफैदों दा बे सफैनायनि उनाव दिनै बिथाङा न'आवनो दङ माने रेस्ट लादों दिनै दा जोबोर मोजां बयजोंबो रायजो राजाफ्रा बिथांखौ अनसायदों दा गावबो नबजित नार्जारी फंबायाबो रायजो राजानो फिन अनसायनाय जासिगोन जाहाथे बिथांखौ जेरैबायदि मदद होदों बेखौ गोजोननाय जासिगोन आरो इयुनावबो बिथांखौ मदद थागोन होननानै रायजो राजानो बिथाङा अनसायनाय जासिहरगोन रायजो राजाफ्रा एसे बुंहर खुलुमबाय सब लोग को मैं थैंक यू कहना चाहता हूँ आप लोगों ने मुझे इतना सारा वोट दे के मुझे विनर बनाया तो सब लोग को थैंक यू सो मच और मुझे ऐसे ही प्यार करते रहिए ऐसे ही मुझे सपोर्ट करते रहिए नोङो मा जानो गोसो दङ दा जेनेबा बे मोसाखांनायनि उनाव मा जागोन नों उनाव आं गेदेर करियोग्राफार जागोन करियोग्राफार येस नबजित नार्जारी फंबाया करियोग्राफार जानो नागिरदों बिथांनि थांखि दं रायजो राजाफ्रा बयबो सापर्ट हो बिथाङा जेरैबायदि मोसायो उनाव बिथाङा मोजां करियोग्राफार जानायनिबो बिथांना सिमां दं बिथांनिया जाफुंगोन आरो फरायनायखौ मा खालामगोन नों फरायनायखौबो एखेलगे खालामगोन एखेलगे येस फरायनायखौबो फंबाया लांफाबाय थागोन गोजोननाय थाबाय फंबायनिसिम नों थांनाय समावथ' नों खालिसो थांदोंमोन ना नोंनाव जेबो गैयामोन ना फैनाय समाव नों मा मोनबोखो आं फैनाय समाव ट्रफि आरो धेरबा सबबो आंखौ एसां अननाय मोनदों बेनिफ्राय बै क'क्राझाराव जों बेरायदोंमोन ना बेनिफ्राय बेयाव मा गानहोदों नोंखौ मा हरदों नोंनो आंनो धेर बुस्थु होदो आरनाय होदो आरो बे सलाखौ होदो सला होदों बे आरनाय गस्ला ना आरनाय गस्ला आरो मेरला बुस्थु होदो ओमफ्राय नोंखौ बै नों एबसु अफिसखौथ' नुवाखैमोन ना क'क्राझाराव बेयावबो थांदोंमोन ना आरो बेयाव ओंखामबो जादों जों माजों जादोंमोन बेयाव दाउ बेदर मेस्थाजों बालाबाथि ना होदोंमोन ना गोथाव मोनदों ना मोनाखै मोनदों गोबां अननाय होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि अफिसाव फंबायखौ लांदों बेनिफ्राय बिराद बेरायदों नोङो बिराद मेंदोंमोन नामा नों मेंदों नङा होमबा हरसे माने एयारपर्टनिफ्राय फैबाय नङा होमबा डाइरेक्ट क'क्राझार थांबाय बेयावथ' उन्दुनोथ' मोनासै ना उन्दुनो मोनाखै बहुत माने निन्द फैदों नोंगौ गोजाननिफ्राय फैदों मुम्बाइनिफ्राय डाइरेक्ट गुवाहाटियाव गुवाहाटिनिफ्राय न'आव फैलासिनो क'क्राझार थांबायना गोजोननाय थांबाय नबजित नार्जारी फंबाया दा नै न'आव दङ नै आरनाय लादों आरनाय गस्ला गानदों बेखौ बयबो बेनो देरहासार जानानै अननानै होदों बेखौ बिथाङा ओरैजाय क'क्राझार गिदिं फैनानै गासैबो अननाय आरो आरनायजोंनो बुंफबजोब्बाय बिथांनि न'आ दा दोननोनो जायगा गैला दा बिफाया मा बुङो दा रायजोफोरनि बिफायाबो एसे गोजोननाय जासिहरगोन रायजो राजा बिथांमोनखौ आं खुलुमहरबाय नबजित नार्जारीखौ जेरैबायदि अननाय आरो सिबिनाय होबाय बिनि थाखाय माने रोजा रोजा साबायखर थाबाय गोजोननाय थाबाय बेनो जाहैबाय नबजित नार्जारीनि बिफा उपेन नार्जारी बिथाङा दा न'आव दं बिसोर गासैबो न'आव दं रेस्ट लाजोबदों बयबो आरो बिमायाबो गोबां थाफा खस्थ' बानायदों बिमाया एसे रायजोफोरनिसिम अनसायनाय जासिहरगोन गिबियावनो नोंथांनि इउटुब चेनेलनि गेजेरजों गासैबो रायजो राजा बिथांमोननिसिम आङो आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय थ' नैबे समाव मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जों मैया सानजौफुनि जोङो 1 बाजियाव जों सफैदों थ' नबजितआ मुम्बाइनिफ्राय बियो फैनानै 27 जुननि जोङो हर गेजेर 12:15 जोङो नबजितखौ दुलाराय बड' फरायसा आफाद एबसुनि मानाव गिदिर दैदेनगिरि बिथांमोना लोगोसे रायजो राजाया एयारपर्टआव रिसिभ खालामनानै जोंखौ क'क्राझार बड'फा हाउसाव लांदोंमोन नबजितजों लोगोसे आरो हजों नबजितआ सहैनाय लोगो लोगो बारा सम बिदि रेस्ट लानो मोनाखै आरो जथेस्थ' नोंथांमोननि अननायनि थाखाय आरो नोंथांमोननि रायजो राजानि बोरनि थाखाय हयथ' बियो नबजितआ दिनै जि मान जोंनि आसामजों लोगोसे नर्थ इस्टनि आरो बिसेसकरि जोंनि बर' रायजो राजाफोरनि बे डिआरडि लिटिल मास्टार सिजन 5नि उइनार जानो हाबाय आरो जोङो क'क्राझाराव थांनानै क'क्राझारनिफ्राय ओरैबायदि बार अखा दैबाना बै समावबो रायजो राजाया राजा लामायाव जेरैबायदि फैनानै फालो
फालो फैनानै दिनै नबजित नार्जारिखौ बरायदों जों गोजोननाय मोन्दों आरो नबजित नार्जारिजों लोगोसे गासैबो जों फरियाला गलाघाट जिल्लानि जोंनि एबसुनि दैदेनगिरि जिल्ला एबसुनि दैदेनगिरि बिथांमोना जोंजों थांफादों बिथांमोनखौबो जोङो गासैबो एबसुनि बिथां दैदेनगिरिमोनखौ जोङो साबायखर बावगोन आरो बिटिआर ओनसोलनि गासैबो डिस्ट्रिक्टनि जोंनि बर'नि माहारियारि आफादनि दैदेनगिरि रायजोफोरखौ जों साबायखर बावहरदों जे नैबे समाव जों नुदों जे इसेबां अखा हानाय समावबो रायजो राजाया जे जोंनि दिनै नबजित नार्जारिखौ इसेबां अनसायदों बेनि थाखाय जोङो सब बिराद प्राउड फिलिं खालामदों आरो आसा खालामो इयुनावबो नबजित नार्जारिखौ जोङो जाहाथे मारै बिथांखौ जोङो दा उन्दै बैसोनिफ्राय गिदिरसिम जाहाथे बिथांखौ जोङो आरो नेसनेल लेभेलनिफ्राय इन्टारनेसनेल लेभेलाव मारै जों लांनो हायो थ' बेनिखायनो गासैबो मानगोनां गेदेमा बिथांमोनखौ जोंनि बर'नि गेदेमा बिथांमोनखौ मेलेमजिबि बिथांमोनखौ जाहाथे बिदिनो बोर होनो मदद हेफाजाब होलांनानै सालायलांनो थाखाय आं खावलायनानै थाबाय गोजोननाय थाबाय आदानिसिम दा नैबे समाव आङो नोंथांमोननो बेखिनिखौनो आङो फोरमायबाय बिथांनि न'खराव गोबां आलासिफोर दंफैयो दा नोंथांमोननो आङो बे आलासिफोरखौ दिन्थिनो नाजादों नायगिरि नोंथांमोननो आं एसे नबजितआ नार्जारिया फंबाया मा बुस्थु मोनबोदों आं एसे नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन बिथांनि न'आ माने गावनि मोननाय माखासे रायजोफोरनि अननाय आरो दं नैबेनो जाहैबाय नबजित नार्जारि फंबाया थांनाय समावथ' खालिसो थांदोंमोन नाथाय फैनाय समाव बे लामानिफ्राय गोबां बुस्थु मोनबोबाय बिबार ओरैजाय